खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मानिबा जाहोननि थाखाय जिंगासिनांनो हागौ। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। बृष राशि। गावनि गोसो थोनायजों अनज्लायना थानो हागोन। मोजां सान जागोन। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावना गिदिर साजा मोननांनो हागौ। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। कर्कट राशि। दोहोन दौलत आरजिनो हागोन। बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। मोजां सान। सिंह राशि। माबा मोनसे हाबा मावनो गोसो जागोन। आरामै जिरायना थानो गोसो जानाय नङा। कन्या राशि। नोंथांनि गोरोन्थिनि जाहोनाव रां रुफा जोबलांनो हागौ। नखराव जेंना सोमजिनो हागौ। तुला राशि। माबा मोनसे मावनो थांखि लानाया फेलें जानो हागौ। जोबोरैनो दुखु दाहा मोननांनो हागौ। वृश्चिक राशि। हाबा जायालासे थानाय दंब्ला हिनजाव मोननो हागौ। गोसोआ गोजोननाय मोनगोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनाय माबा मोनसे मुवाखौ मोननो हागौ। मोजां सान जागोन। मकर राशि। सानाय सुनाय सोमजिनो हागौ। देहाया जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। गाज्रि सान। कुम्भ राशि। साननायफोरा फेलें जानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो असान्थि मोनखांगोन। मीन राशि। बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ। रंजा खुसिनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।